खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बर' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम लांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ क'क्राझार पुलिस बिफाना सानै सिखावजों लोगोसे गं 10 पालसार बाइक बोखांनो हादों। क'क्राझार पुलिस बिफाना थांनाय माखासे सान सिगां सानै बाइक सिखावखौ हमनो हानायनि उनाव चिरां जिल्लानि खैला मैला आरो बिजनी ओनसोलनिफ्राय फारियै बोखांनो हायो गं 10 पालसार बाइकफोरखौ क'क्राझार पुलिस बिफाना मिथिनो मोननाय बादिब्ला गं 10 बाइकनि गेजेराव गं 8 बाइकआ पालसार 150, गं 2आ पालसार 125 आरो गंसेआ पालसार 220। हमजानाय सानै बाइक सिखावखौ क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि हदबिलनि 23 बोसोर बैसोनि ध्रुबजित नार्जारि आरो कुसुगाव बोरिमाखानि 19 बोसोर बैसोनि गोथार नार्जारि होननानै मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनि हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव इउनाइटेड फ्रन्ट एक्स-एनडिएफबि फोरनि सावरायलायनाय जथुम्माया मैया जानानै थाङो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों इउनाइटेड फ्रन्ट एक्स-एनडिएफबि मावथिजों सावरायलायनाय जथुम्मा हाबाफारिया मोजाङै जानानै थाङो। इउनाइटेड फ्रन्ट एक्स-एनडिएफबिनि सावराय जथुम्मायाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन सिला बसुमतारी, दानसोरां नार्जारि, नायस्रां औवारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरिफोराबो मैयानि सावरायलायनाय जथुम्मायाव बाहागो लाफैदोंमोन। मख'नो गोनांदि नायस्रां औवारिया फोरमायनाय बादिब्ला एक्स-एनडिएफबिनि प्रग्रामखौ जानुवारि 26 आरो 27 लायाब्ला 26 अक्ट'आवनो गोख्रों थांखि लाना सोमावसारगोन। म्यानमाराव थानाय आलफा 1नि केम्पखौ मैया फुंबिलिनि 4:10 रिंगासो समाव ड्रनजों गाग्लोबनायाव सानै आलफा 1नि सोद्रोमाफोरा जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। मलदिभ्सनि सा 3 मन्थ्रिफोरा गाहाय मन्थ्रि मदिखौ सोंखारिनानै गावबा गावनि मासिखौ खोमानानै लानांदों। मख'नो गोनांदि हादोरनि गाहाय मन्थ्रि मदिनि टाउरिज्मखौ जौगाखांहोनो दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो दिपखौ प्रम'ट खालामनायनि सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारनायनि जाहोनाव बे जाथाया जादों। गाहाय मन्थ्रि मदिखौ क्लाउन आरो पापेट होननानै सोंखारिनायजों लोगोसे भारतनि टाउरिज्म बिथिंखौबो सोंखारिदों। बेनिखायनो मालदिभ्सनि सरकारा मन्थ्रि माल्सा शरीफ, मरियम सौना आरो अबुला माजुम मजिदखौ केबिनेटनिफ्राय बोख्लायबाय होनना खौरां मोननाय जादों। रायमना माहारियारि पार्क सेरनि चौधुरी घाटआव बिपिएफ दोलोनि लावखार ओंखाम जानाय हाबाफारिया इं 2024 गोदान बोसोरखौ बरायनायनि थांखिजों मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्क सेरनि चौधुरी घाट संकस दैसा सेराव बिपिएफ दोलोनि मोनसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोर आरो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौबो बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफ दोलोखौ मोजां मोननाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जयनिं जाफैनायखौबो नुनो मोननाय जादों। मोन बिपिएफनि नेहाथारि प्रहलाद ब्रह्मआ क'क्राझार सान्दामारियाव थानाय एनएलएफबि आफादनि केम्पखौ पुलिसा होखारनायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। चिरां जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि 19थि थान्दै जख'न्थाइ आरो काजलगाव दख'रा एबसुनि थान्दै जख'न्थाइआ मोजाङै जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो काजलगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 19थि थान्दै जख'न्थाइआ 5, 6 आरो 7 जानुवारि 2024 इं अक्ट'खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बड'सा नोगोर बांगोलबा चिरां बिटिआरनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंजालांबाय। बे हाबाफारियाव मैया गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। उदालगुरि जिल्लानिफ्राय तामुलपुराव सा 48 एनएलएफबि आरो रङियाव सा 45 एक्स-एनडिएफबि बनसुनिफ्राय इउपिपिएल हानजायाव जयेन जानायखौ लानानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ बरायदों। थांनाय 2023 मायथाइनि नबेम्बर दाननि 28 खालाराव उदालगुरि जिल्लानिफ्राय तामुलपुराव सा 48 एनएलएफबि आरो बे दाननि 6 खालारखालि रङियाव 45 सा एक्स-एनडिएफबि बनसु, बिएसइउ आरो एनएलएफबिनिफ्राय इउपिपिएल हानजायाव जयेन जानायखौ लानानै उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ मैया बरायदों। गोबां दावराव दावसिनि गेजेरजों बांलादेशआव पार्लियामेन्टारि इलेक्शना जोबनानै थांबाय जेराव 40% भटारफोराल' भट होनो हादों। बांलादेशनि प्राइम मिनिस्टार शेख हासिना बिथाङानो ब्रैथि खेबनि थाखाय देरहाबावबाय मानोना बेरेखा दोलो बांलादेश नेशनेलिस्ट पार्टी बिएनपि राजखान्थि दोलोआ बिसायख'थियाव फ्रि एन्ड फेयार अदेबानि गोग्गो जाया होननानै बिसायख'थिखौनो बायकट खालामदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।